তিনি খয়নি বিসিং ক্লাস রামচন্দ্রগড় বিধানসভা আমপুরা একলাই বৈষ্ণব রেসিডেন্সিয়াল मॉडल रेसिडेंशियल स्कूल काम चली दं काम बाहाय चली दतिनो काम पाइना बागै कारण तिनी शासन आरम्भ खानाय कयेक दिन बिसंगनो जों 3-4 मास बिसंगनो क्लास आरम्भ शुरू खानाय মই स्कूल दति पाइना बागै चाइथो दं जों आबानि बागैनो दति पाइना बागै जत जागन विजिट खाइ दं जो तिनी सेकेंड टाइम विजिट काम चली दं आगामी बर पौरिखा 6 मास बिसिम कमप्लीट खाइदों होननाय आं नायो दतिनो कमप्लीट खाइना बागै क्वालिटी मेंटेन खाइना बागै आं इंजिनियर साइका उखा काहामनो काम चली दं ले हामबा तिनी खय आमपुरा पूरा रेसिडेंशियल कॉलेज स्कूल मोनी अप्रोच रूट तिनी ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट में होइते रां दिसो पास होगै आं हाई चली दङ ओ लामानि सामो आं नायनो थाइगा एडिसि पिडब्लिउ बिनानरो कमिटि दङ इउगा कॉलेज स्कूल दङ रायबो सामो बाहाय था मोनगोन दङ लामानि सामो दतिनो प्रोग्रेसन दङ काहाम चली दङ কিছু দিনে কিছু दतिनो बायनाय ओ लामारो एदिनि कॉलेज स्कूल बासि बोसोरनि बोसोरनि बिथिङाव PhD सब কিছু टोटाल बोसोर थाइखौ आपलोड खालामदों आबाद बागानाव दतिनो इउनिभार्सिटि थायो लामा स्कूल दतिनो इउनिभार्सिटि थायो काहाम चली दङ